आसामनि मोनदाइन थागिबि जनजाति साहित्य सभा बर' देउरि डिमासा गार' कार्बि राभा मिसिं टिवा बे मोनदाइन साहित्य सभानि नेहाथारि गाहाय हिसाबै आं थामथि खेबनि थाखाय बेयाव बे दुखुथिया न' बां सिफाय जानाय जोंनि थागिबि जनजाति बर' आरो मिसिं आरो गुबुन गुबुन असमिया थागिबिफोरखौ खौरां लानो फैबावदों आरो बिसोरनि माखासे अफिसियेल डकुमेन्टफोरखौ आं लानानै गाबोन साननि 11 रिंगायाव आसामनि जनजाति जौगाथाय मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथांखौ लोगो हमनानै आङो जोंनि फर्मेल मेम'रेन्डामखौ होनाय जागोन उइथ डकुमेन्ट बिनि थाखाय फैदो आरो थांनाय 20 मे खालि नोंथांमोना मिथिगौ जे बे जायगायावनो जोङो गुवाहाटी जिल्ला ट्राइबेल संघ गुवाहाटी जिल्ला मिसिं छात्र अन्था गुवाहाटी जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद गुवाहाटी जिल्ला बर' साहित्य सभा जयै आरो गुबुन गुबुन गुवाहाटीनि आफादफोर लोगो नांनानै बेयाव जोङो 2 घन्टा धरना आरो होसिख्रावनाय हाबाफारि खुंनानै जों गले गले खावलायदोंमोन जे दिसपुराव थानाय बर' मन्थ्रि एमएलएफोरा मानबतानि खाथिराव बर' बिमा आइ बिनानाव बियादैफोरनि मोखांखौ नायनो फैनांगौ नोंसोरो हा होनो हायो बेलेग खोथा बेयाव मा जादों बेखौ नायनानै आसामनि मानिनां गिबि मन्थ्रि बिथांनो फोरमायनांगौ जे बिसोरो कोनो बांलादेशिबो नङा पाकिस्तानिबो नङा बिसोरो थागिबि जनजाति बर' आरो मिसिंफोर दङ आरो गुबुन गुबुन असमिया रावारिफोर दङ तो बियो मानिनां गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दिनाव बियो थागिबि जनजातिफोरखौ एभेक्सन खालामनाया थामथि खेब थार्ड टाइम फार्स्ट टाइम नोंथांमोना मिथिगौ नभेम्बराव लामदिङाव मिया बांलादेशिफोरखौ एभेक्सन खालामनायनि नामाव 96 गार' न'खरखौ एभेक्सन खालामदोंमोन बे समाव जोङो थागिबि जनजाति साहित्य सभानि जानानै डिफुआव जों उदां प्रेस मिट खालामनानै बेखौ गोख्रों रावजों सोंखारिदोंमोन आरो बेरेखा खालामदोंमोन बे समाव मानिनां गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदोंमोन जे आसामाव न'सेबो थागिबि जनजातिखौ एभेक्सन खालामा मानोना आसामनि दास कलिता शर्मा बरुवा आली आहमेदफोरा जि जायगायाव थादो बे ट्राइबेलफोरनिसो हामोन बेनि उनावबो थांनाय मार्च दानाव गरसुकनि नलपारा दातालपारायाव 51 बर' न'खरखौ फरेस्टनि हायाव दखल खालामदों होननानै एभेक्सन खालामदों बे समावबो जों गोख्रों रावजों सोंखारिदों आरो गिबि मन्थ्रिनो मेम'रेन्डाम होनानै बिनि सायाव राहा लानो बेबस्था होदों आरो बे मथे दा बियो प्रसेस जादों जे फरेस्टनि ट्रेडिशनेल फरेस्ट डुवेलार एक्ट मथे जों बे हाखौ मोननायनि थाखाय मानिनां गिबि मन्थ्रियानो रेभिनिउ कमिशनार अर्डार हरदों रेभिनिउ कमिशनारा डिसिनो हरदों डिसिया दा बेखौ डिएफअनो हरदों तो बेनि उनाव थामथि खेब बे सिलसाख' बरबारि ओनसोलाव बे गुवार बिलो जायगानि सेर सेर थानाय बर'फोरखौ मिसिंफोरखौ थागिबि असमियाफोरखौ थांनाय 13 मे खालि जुब जुब अखा हानाय समाव हरखाब जेबो जनायालाफानो कोनो नटिस होआलाफानो फुंबिलियाव एभेक्सन खालामनानै सिलिंखार खालामदो आलाय सिलाय खालामदो बिनि बेरेखायै जोङो गोख्रों रावजों सोंखारिदों आरो थांनाय 20 मेयाव जा धरना बे धरना हाबाफारिनि गेजेरजों नोंथांमोननि मिडिया पार्सनफोरनि गेजेरजों आसामनि गिबि मन्थ्रि आसाम एसेम्ब्लियाव थानाय बर' मन्थ्रि एमएलए दिल्लीयाव थानाय एमपिफोरनो जों फोरमायदोंमोन नोंसोर खेबसेबाबो बेयाव गसंफैनानै बर' बिमानि मोदैखौ नायना थां जोंनि उन्दै उन्दै खुदियाफोरनि मेगन मोदैखौ नायना थां नाथाय दिनैहालागै आं दा फैनायालागै सासेबो बर' मन्थ्रि एमएलए गसंफैयाखै होननानै खौरां मोनबाय आरो बिनिख्रुइ दुखुनि खोथा दुर्भाग्यनि खोथा बर' हारिनि थाखाय मा थानो हागौ बेयो साननायनिबो गोजानाव गतिके दा आं गोलाव बुङा बा आं दिनै फैनाय खारना बेनो जे आं जास्ट माने बिसोरनि बेयाव बेसेबां बोसोर थाखो बेसे बोसोर भट होखो भटनि आइ कार्ड माखासे बेयाव दङ थांनाय जिएमसि इलेक्सनाव मोनफ्रोमबो ट्राइबेल गामिनि बर'फोरा जिहेतु दिसपुराव बर'निनो सरकार दिसपुराव अकल इउपिपिएल नङा बिपिएफआबो बिजेपिजों जयै सरकार सालायनानै दङ
बिनिखायनो जिएमसिआव थानाय साफ्रोमबो बर' जनजाति ट्राइबेलफोरा बिजेपिनिनो भट होदो जायनि थाखाय 60 सिटनि मादाव 50दायानो बिजेपिया मोन्दों बिनि उनाव दानसेयानो जायाखै दिनै जोंखौ बेबायदि जायगानिफ्राय एभेक्सन खालाम नंगौ जोंनियाबो दाय जानो हागौ बे सरकारि हा थानायाव जोंहाबो दाय जानो हागौ खिन्थु जुदि बिथांमोना बेयाव बुंदो बै जावनाय जायगानिफ्राय बेनिफ्राय 100 मिटारनि खोथा बुंदो 100 मिटारनि खोथा बुंदों बे 100 मिटारनि गेजेराव जों जुदि हाबदोब्ला बिनि सिगां बे 100 मिटारखौ सुनानै फेन्सिं होनांगौमोन बेयाव पस्ट गायनांगौमोन जे बिनिफ्राय जों लागोन नोंसोरो नफा बिनिफ्राय जायखारलांदो गावबा गाव जायगायाव होननानै बेखौ बुङालाफानो हरखाब सिफायबाय दा जोंनिया जोबथा खावलायनाया जाबाय दा जि जायगायाव जावबाय थादो बिनिफ्राय नोंथांमोना 100 मिटारनि सोलाय 70 मिटार ला जोंनो बिखि 30 मिटार हगारना हो बे 30 मिटारावनो गंफा न' लुनानै जोंनि थागिबि जनजाति बर' आरो मिसिंफोरा बेयाव न' लुना थागोन बेयाव जिफोर असमिया थागिबि असमियाफोर दङ बिसोर न' लुना थागोन बेखौ आं जोबथा खावलायनाय जाबाय आरो दिनै गाबोननि भितराव अन्तत सासेबाबो बर' एमएलए एमपि बेयाव गसंफैगोन होननानै मिजिंथिबाय साबायखर